खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। दिनै आं दङ गवालपारा जिल्लानि नैबे ताङाबारि ओनसोलनि बालाबारि गामियाव हिरनमय खाख्लारि जाय बिथाङा दुथांफोरजों गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जादों। गुबै जाथाया थांनाय 3 मे खालाराव सानै बर' हिन्जावसाखौहाय मुस्लिम कमिउनिटिनि 3 दुथांफोरा जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै बे जाथायखौ लानानैनो बै जिनाहारि खालामग्रानि न'खरावहाय रायलायनो थांनाय समाव बे बिथांमोननि न'खरा गाग्लोबनायाव गोब्राब जखम जानानै रुंसारि जानाय नैबे बिथांमोननि न'खराव आं दिनै दंफैयो। दा बे रुंसारि जानायनि उनावहाय नैबे न'खराव बर'नि माखासे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बिटिसिनि रन्जित बसुमतारी बिथांमोनाबो खौरां लाफैखांबाय। दा जों मिथिना मोन्दों दिनैनि दिनावहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बे न'खराव नुजाथिफैगोन, बे दुखुथिया न'खराव नुजाथिफैनानै खौरां लाफैगोन। दा आं बे समाव बिथांमोननि न'खरनि एबा गामिनि सुबुंफोरनिफ्राय खायसे बाथ्राखौ मिथिनानै लानो नाजागोन। दा नैबे केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों आङो। नैबेनो जाबाय खाख्लारिनि न'। दा नैबेबायदि थासारि नैबेनोमोन हिरनमय खाख्लारिनि न'आ। दा बे समावहाय बिदा आरो बिमा सानै दङ, बिथांमोना दुखुजों दङ। दा रायलायनो हानाय बे समाव थासारियाव गैया। आं गामिनि सुबुंनिफ्राय मिथिना लागोन। बे समाव गामिनि सुबुंफोरा बिथांमोननि न'खराव हेफाजाब होनो माखासे खामानि मावनानै दंफैयो। केमेरामेनखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। बेबायदि थासारि बावैसो जिथु मोनसे एक्सिडेन्टेलि बा दुखुनांथावै खास्रि बिस्रियै नोरजिया दुथांनि आखाइजों जिउ गोमानो गोनां जाबाय। दा नोंथांमोना बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? दा जेबायदि जोंनि गामियाव दिनै बै 3 तारिख खालि मे दाननि जे जोंनि बिनानाव सानै बिसोरखौ लांनानै जाबादि बिसोरो जिनाहारि मावदों, ओमफ्राय बिसोरखौ लामायाव हगारनानै गोलांदों। बेजों लोगोसे जेब्ला जोंनि गामिनि आंनि फंबायमोन लोगोसे गामिनि माखासे बिसोरजों माने रायलायनो थांनायनो बिसोरो माने जायफ्रा मुस्लिम कमिउनिटिनि दुथां सुबुंफोर दङ, बिसोरो जोंनि फंबाय जोंनि गामिनि मानसिफोरजों सिखाजों दानदों आरो ओमफ्राय आंनि बिदा सासेखौ खर' दानदों आरो फंबाय सासेखौ बेबायदि गद'आव दानदों। ओमफ्राय जाय दिनै रुंसारि जालांदों बेखौथ' एकदमबारे माने बिखुङाव दानदों, देगारजों होदों। आरो बेफोर दानग्रा मानसिफ्रा बे जायफ्रा रेप खालामदों बिसोरल' नङा, बिसोरनि न'खरनिफ्राय बिसोरनि बिदा फंबाय बिनानाव गासैबो लोगो जानानै ओमफ्राय गामिनिबो गोबां सुबुंफ्रा ओंखारदों। ओमफ्राय बिदि आंनि फंबायखौ दिनै दाननानै बुथारगारबाय बिसोरो। थ' जों दुखु मोनदों, बुहुद दुखु मोनदों, गोसोआ दिनै गाबखाङो। मानो होनबा जों दिनै गावनि फंबायखौ खोमानांबाय, लोगोसे जोंनि जे बे बिनानावफोरखौबो दिनै नस्थ' खालामबाय बिसोरो। आरो घटनाया बेल' नङा, जेथिया 2020 डिसेम्बराव राजमेला जानानै दङमोन, बै समावबो जाय मानसिया दिनै दानदों, रेप खालामदों, बिसोरनो माने जोंनि सासे बिनानावखौ थगायनानै बोस्लायनानै लांदोंमोन, किडनेप खालामदोंमोन। बेखौबो जोङो जेने थेने पुलिस प्रखाखन लोगोसे जोंनि जे बे डिस्ट्रिक्ट बर' आबसु जोंनि स्टुडेन्ट इउनियन दङ, बिसोरनि हेफाजाब लानानै जोङो बेखौ जेने थेने उद्धार खालामनो हादों। बेनिफ्राय उद्धार खालामनायनि उनाव बेखौ बे सेंग्राखौ जेलाव लांदोंमोन। ओमफ्राय दिनै बेलाव बियो मास मोनथाम जेलाव थानानै मास मोनसेयानो जायाखै बे गनानै फैनाया। बेनो आरो बेबायदि बियो दुष्कर्मखौ मावबाय। माने बियो माबो जायो? बिसोरो जोंखौ मोनसे टारगेट खालामनानैसो माने नासयगासिनो दङ। थ' जोंथ' माब्लाबाबो बिसोरखौ माने बिसोरनि बिनानाव, बिसोरनि बिमा जों माब्लाबाबो गाज्रि नोजोरजों नायाखै। बिसोर मानो बिदि नायबाय थानो? थ' जों दुखु मोनदों। आरो जोंनि जे बे पुलिस प्रखाखन दङ, बिसोर जाहाथे बिसोरखौ स्ट्रिक्ट एक्सन लायो। दिनै जेलाव लांदोंल' माथ्र, खिन्थु बिसोरखौथ' दाय दण्ड दिनैहालागै होनाय जायाखै। जोंनो नांगौ, बिसोरखौ जोङो फासिनि दाबि खालामदों। जाहाथे जे बे सरकार दङ दायो, बे सरकारा जाहाथे गुथुरनिफ्राय गुथुर बिसोरखौ सास्ति होयो। बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे जोंनि गामि बर' माहारिनिफ्राय जानानै आङो दाबि खालामहरो बिसोरखौ। दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय, नैबे दुखुथिया न'खरजों लोगोसे गामिनि बयबो बा जों बर' माहारियानो बे दुखुजों बयबो दुखु मोनफानानै दङ।
जोंनि माखासे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' बिथांजों लोगोसे बिथांनि माखासे हानजाया नायफैखांबाय बे न'खराव बे दुखुनि समाव खौरां लाफैबाय बिटिसिनि EM रनजित बसुमतारी बिथाङाबो खौरां लाफैबाय दा बेबायदिनो जोङो मिन्थिनानै मोन्दों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो फैगासिनो दं होननानै दा नैबे न'खरनि सोमोन्दोआरि बिदा हिरनमय खाख्लारि बेनि सोमोन्दोआरि बिदा बिथाङा बे दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै फोरमायबाय दा बेखिनियाव आङो दोनथ'बाय गोजोन्थों।